दाख्लै बावैसो आङो सासे आदानि न' बुखारजानायनि बागै आङो भिडिअ होदोंमोन। ओमफ्राय दा आङो बे आदामोननाव फैफिनबाय। मानो होनना बुङोब्ला गोबाङानो बे भिडिअखौ नुनानैहाय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरबाय। बे फैसाखौनो आं होनो फैदों आरोना, जाखिनि जाबाय बेखौनो। ओमफ्राय नै इन्जुरफोरनि अबस्थाथ' नै बेफोरबायदिनो आरोना। ओमफ्राय अखा सारसनब्लाथाय उन्दुनो हाखायामोन, नै बेजोंहाय सारसनजोबखायो। ओमफ्राय दाख्लैहाय बे न'आनो उरायजोबदोंमोन। ओमफ्राय नैबेबायदि खाथाबलाबायनानै थाथ'दों आरो दायो। ओमफ्राय दा मथा मथि रायजो राजाफ्रा जाखिनि थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदों, आं बे फैसाखौ होलांनोसै आरो। आं नै मेदामजों आंजों फैदों। नै बे मुदुफुल नै बिराद थाइदों। ओमफ्राय नै आदाखौबो लोगो मोनफैखाबाय आङो। ओमफ्राय आदाया गामिनि नामा? खाथियावनि ने? दाखालिथ' उरायजोबदों जाहैबाय बारहुंखाजों ने? सेसखा थानो मोनखायाखैमोन जाहैबाय ने? ओंखामबोथ' रसा नांदों होनदों ने? बे समावसो उरायनानै होबाय, माथो खालामबावनो ने? ओमफ्राय सरखारि जेबो अनसुंथाइफोरबो मोनखायाखै ने? मोनखायाखै, जेबो गैया। दुखुनांथाव आरोखि। एसे सरखाराव थानायफ्रा हेल्प खालामनानै हो, आं खावलायदोंसो आरो। जाहाथे नै बेफोरबायदि गोरिब दुखिफोरखौहाय एसे हेल्प खालामोब्ला मोजां आरोखि। ओमफ्राय दाथ' मा खालामनो, नै नुजोबखायो आयना बायदि। अखा हाबायथाय उन्दुनो हाखाया बिदि आरोखि। माथो खालामबावनो ने? गोरिब अबस्था। ओमफ्राय आं फैसाखौ होनोसै, बेसेबां अनसुंथाइ मोनखो बेखौबो आं खोन्थानि आरोना। जायफ्रा दाख्लैहाय आंनि भिडिअ नायनानैहाय नैबे आदानि थाखायहाय थाइसे थाइनै अनसुंथाइ हरबाय, आं साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरदों। बयबो नैबे आदानि दुखुखौ नुनानैहाय, आदानि फिसालामोन, ओमफ्राय दाथ' गैया ने? बबेबा थांदों? गैया, बाहेरायाव थांदों। बबेबा गेलेहैबाय आरो। दा आं फार्स्टआवनो भिडिअ बानायफैखादों। न' बुलाबनाय समावनो आदाया आंखौ खावलायबाय थाहरनायलाय आं फैनानै बानायफैदों। जोंथ' आरो भिडिअ बानायग्रा हिसाबै जायनो लिंहरो बेयावनो थांनानै बानायनो गोनां जाहैयो। जोङो समाजनि भिडिअ बानायलांनो नाजागोन। दा जों समाजनि थाखायनो हेल्प खालामनो होननानैहाय जोङो बिदिनो साफा साफा जुदि क्रिएटर जाबायब्ला, दा जों हानायखिनिखौ जों सापर्ट खालामलांनो नाजागोन आरोखि। स्पेसियेलि जों बेक्तिबो बेबायदि डनेट खालामनो हाया। मानो होनना बुङोब्ला जोंबो थोजासेखिनि नङा। जोंबो ससियेल मिडियानि प्लेटफर्मजों थाइसे थाइनै आरजिनानै जाग्रा मानसिफोरसो दा। दा बेनिखायनो जोङो रायजोनि गेजेरावहाय जों माने सहाय, जेरै भिडिअफोरनि गेजेरजों माने खावलायनानै होनो गोनां जायो आरोखि। दा बिराद दुखुनांथावनि बाथ्रा जानानै थांबाय। सिगां बारजों उरायजोबखादों। ओमफ्राय नेक्स्टआव आं फैसा होनो फैदोंमोन, डनेटआनो जाखायाखैमोन। 2240 थाखा बिदिल' जादोंमोन। आं माने सिगां भिडिअआवहाय आं फरायनानै खिथादों। ओमफ्राय दा आं खावलायदों, एबा आं साफ्रोमबो डनेट हरगिरिफोरनाव आं खमासो बिनो सानबाय। मानो होननानै बुङोब्ला बे भिडिअआवहाय नुनानै जायफ्रा आदानि थाखाय अनसुंथाइ हरदोंमोन, सोरबा 100 हरबाय, सोरबा 50 हरबाय, सोरबा बिदिनो 10-20बो हरबाय, सोरबा ओरैनो 2000 हरदों। माखासे सानै साथामसोआ स्पेसियेलि आं गोसो गोरबोजोंहाय साबायखर बावहरबाय। माने आं फरायनानैहाय फिट होनोहाय आं हानाय नंला आरोखि। मानो होनना बुङोब्ला भिडिअआ बिराद गोलाव जागोन। ओमफ्राय बेखौनो आं खमा बिदों। जायफ्रा नैबे आदानि जानानै डनेसन हरबाय, नोंथांमोननि बेसेबां हरदों हराखै बेखौ माने इसोरानो नुनानै दंखायो। जाहाथे नोंथांमोननि बिजनेसफ्राव, नोंथांमोननि गासै बेफार फालांगिफ्राव इसोरा बांसिन बोर होथों। आं स्पेसियेलि बेखौनो आं बुंनो सानदों जाहैबाय। दा आं जिखिनि फैसा जादों बेखौहाय आं आदानि आखायाव होनानै गालांनोसै आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे आं खावलायबावदों, जायफ्रा बेफोरबायदि भिडिअखौ नुनानैहाय शेयार खालामदों, साफ्रोमखौबो स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोजोंहाय आं माने गोजोननाय बावहरदों। नोंथांमोना बेबायदि अलखदाव थानायनि बागै भिडिअ लाबोनायनि सायावहाय शेयार खालामनानै होनायनि आरोखि। दा बेफोरबायदिनो खालामलांबाय था। ओमफ्राय दा फैसाया जादों जाहैबाय, दा टटेल माने 12K एसे प्लास आरो, माने 13K नि एसे सामथिं बेबायदि आरोखि ना। बेबायदि फैसा जानानै दं। दा बे फैसाखौनो आङो होलांनो होननानै आं फैदों आरोखि। ओमफ्राय दा आदा, नोंनि दुखुखौ नुनानै दे रायजो राजाफ्रा नोङोहाय थाइसे थाइनैब्लाबो हेफाजाब हरबाय। नों दा मा होनहरनो गोसो रायजो राजाफोरखौ दे?
रायजो राजाफोर आं मा खालामो आंनाथ' न'आ उरायदों आं दा जा रायजो राजाया जा अननानै आंनो हरदों आं थिं बायनानै आं खाफ्रानानै गुना थुना बायनानै आं खाफ्रानानै बिजों थागोन आरो ओमफ्राय दा बाजैयाबोथ' मय दंहैयो होनदों बाजैयाव जे खासिबारियावसो दंहैयो दुखुथिया आहाबो जेबो गैया ओरै हिनजाव दाबसे हौवा दाबसे नङाबा जाया मा खालामनो रुवाथि नांदोंना रुवाथि मास मोनसे ओमफ्राय आदानि नामाखौ मा होनो आंना समबार नार्जारि माने चिरां जिल्ला आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय ओरैहाय माने बेखौ मा होनोमोनलाय फाथालमारि गामियाव संसार जानानै दं आरो गोदो मयमोन गोदोमोन हनैपुराव दा आङो हिनजावखौबो लाबोफादों नालाय दा बख'नानै लाबोबाय फैसाखौ ओमफ्राय हिनजावनि आखाइजोंनो हरथोंसै हरनानै होदो फैसाखौ आदानो दा रायजो राजानि अनसुंथाइ हरनायसो दे इयो दा नों दा बे न'फोरखौहाय खाथाबनानै लादो जाहाथे अखा बारहुंखानिफ्राय माने रैखा मोनो आरोखि एकदमबारे गैयि न'खरब्लाबोथ' गोरिब न'खरब्लाबोथ' न'खौ नांथारगौ न' नङाब्ला बोरै थानो दा बेनिखायनो नैबे इन्जुरफोरखौहाय थिं खाथाबनानै लाथोंसै फिसाब्लाबो जाहाथे अखा सिजानायनिफ्राय आरायग' मोननाय बायदि दा गोजोननाय थाबाय ओमफ्राय जायफ्रा फैसा हरबाय मा होनहरबावगोन जेनेबा नोङो आं माथो रायजो राजाखौ अनना आंखौ जुदि हरबायबा आंबो गोजोननाय थाबाय आंनि गोरबो गोसोजों आंबो गोजोनथों गोसो खुसि थाबाय गोसो खुसियै आंबो आजावबाय जाहाथे आंबो दुखु मोना आरो रायजो राजायाबो जाहाथे दुखु मोना दे होमब्ला बिदिनो जाहैबाय जोंना मेदाम आखाइजों हरबाय दे होनब्ला दानिया हामबायसै